लोगोफोर बैसागुनि मेथाइ बैसागु संक्रान्तिनि मोनसे जोङो दिनै दुब्लिबारियावहाय मोनसे मेथाइ मोसानो नागिरदों। दा नोंथांमोना फारियै नायबाय जाबाय। जोंहा दा ओजोंहाय गोबां मानसिफोर दङ। माने देग्लायनि बैसागुआ जेरै दुब्लिबारियावसो। दा नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो। दा जोंहा बाजैमोन दङ, मादैमोन दङ, अनेक मानसिफोर दङ। दा नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबाय जाबाय। आङो एसे देखायनानै होनोसै। नायबाय जाबाय लोगोफोर। Oke, masih